2022 मायथाइ गोदान बोसोर, बे गोदान बोसोरनि मुङाव साफ्रोमनोबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय अन्नाय आरो सिबिनायखौ बावहरग्रोबाय। गोदान बोसोर, गोदान बोसोरा जोंनि गोदान सिमां नुनाय, गोदान मिजिं, गोदान थांखि लानायनि। जोंनि जिउनि सानफ्रोमबो साना, जोंनि जिउनि मोनफ्रोमबो आगाना गोथौ ओंथि गोनां, गोथौ सान्थौ गोनां। बे सान्थौफोरखौ जोङो बुजिनो हानांगोन, बे ओंथिफोरखौ जोङो मिथिनो हानांगोन। जोंनि जिउनि दावबायनायाव माब्लाबा माब्लाबा जोङो थाथ'नो गोनांबो जानो हागौ, नाथाय बे थाथ'नाया जोबथा नङा। बे थाथ'नाया जोंनि फेलें नङा, जोंनि फेलार नङा। जोंनि जिउनि थांखिखौ सौहैनो थाखाय जोङो गोलाव लामा थाबायनांगोन, जोङो गोबां जोङो आगान सुरनांगोन, जोङो मोनफ्रोमबो जेंनाफोरखौ, मोनफ्रोमबो चेलेन्जेसफोरखौ जोङो किक आउट खालामनानै जोङो जोंनि जिउनि थांखियाव सौहैनो जोङो नाजानांगोन। बेनि थाखायनो जोङो सानफ्रोमबो समाव जोंनि आगानखौ गोलाव गोलाव हरनानै जिरायथ'नाय गैयालाब्लानो जोङो आवगायनांगोन आरो मोनफ्रोमबो आगानखौ जोङो सानै हयै जोङो आवगायनांगोन। गोदान बोसोरा जोंनि रंजानायनि, बे जिउआ जोंनि रंजानायनि थाखाय। साफ्रोमबो फरायसाफोरखौ आं खावलायदों, जाहाथे बे गोदान बोसोरखौ, बे गोदान थांखिखौ, बे गोदान सिमांखौ जाफुंहोनो थाखाय बे गोदान बोसोराव फेग्रा मुवा जानानै, फेग्रा मुवा सोबनानै जाहाथे बे गोदान बोसोराव रंजाया, बे गोदान बोसोराव गावखौनो गाव जाहाथे फोजोबनानै लानो थांखि लाया, बेखायनो आं खावलायदों। मानो होननानै बुङोब्ला फेग्रा मुवा जानानै, फेग्रा मुवा सोबनानै जोंनि देहाखौ जों मोजां खालामनो हाया, जोंनि थांखियाव जोङो सौहैनो हाया। फेग्रा मुवा जायोब्ला, फेग्रा मुवा सोबोब्ला जोंनि साननाया पेरालाइस जागोन, जोंनि देहाया पेरालाइस जागोन, जोंनि थांखिया पेरालाइस जागोन। गोदान बोसोरखौ जोङो गावनि बिमा बिफाखौ फुजिनानै, गावनि गेदेरफोरखौ मान होनानै, जों गावजों गाव अनलायनानै, जों गोदान बोसोराव जोङो मेथाइ खननानै, जोङो मुसुरनानै, जोङो मोसानानै, जों दामनाय देनानै, जोङो लोगोफोरजों जोङो पिकनिक जानानै जोङो बरायनो हायो। जों लेखा फरायनानै जों गोदान बोसोरखौ जों बरायनो हायो। बेरायनानै जोङो गोदान बोसोरखौ जों बरायनो हायो। इसोर सिबिनानै जों गोदान बोसोरखौ जों बरायनो हायो, नाथाय बुलाय सौलाय एबा नांलाय खमलायनि गेजेरजों नङा। जोंनि जिउनि थांखिया जोङो जिउआव रंजानाय आरो देरहासार जानाय। बेनिखायनो जिउआव जोङो रंजानोब्ला, जिउआव जोङो देरहासार जानोब्ला जोंनि मोनफ्रोमबो आगानखौ जोङो सानै हयै जोङो आवगायनांगोन आरो मोनफ्रोमबो आगाननि जि फिल'सफि, जि सान्थौ, बेखौ जोङो बुजिनो नाजानांगोन।